प्रमोद बर'आथ' सम हिसाबै बियो आबसुनि आफादगिरिमोन नङा होमबा आबसुनि आफादगिरिमोन बियो दा सरकारखौबो आबसुआनो सालायगासिनो दं 3 बोसोर जेबो बुङाखै खिन्थु जिथु अबस्था नुबाय जोङो बिटिसिनि माने सिरि थागाला 3 বছর আমি চুপচাপ আছিলো একো কোৱা নাছিল চাই আছিলো আমি ভাবিছিলো আমিও যে এই সরকারে ভাল একটা পরিবর্তন আনিব বা সোলাयनाय लाबोगोन होननानै मोजां मोनसे खामानियाव फैगोन होननानै जों सानदोंमोन खिन्थु जा नुबाय आखला लाजाया नङा होमबा जिथु देখিছে মানে সহ্য করা নাযায় जिथु কাম কৰি আছে আমি চুপচাপ থাকার কোনো প্রশ্নই আহা নাই এতিয়া আমি চুপচাপ নাথাকিম ওলাইছো মানে ওলাইছে আৰু ইয়াত আৰু মানে পুরা যুদ্ধলৈকে ওলাইছো শেষ নোহোৱালৈকে আমি মানে কামটো কৰি যাব লাগিব বুঝবাই ओंखारबाय नालाय ओंखारबाय पुरा गला लाखियाबाय साथामलाय नङा होमबा पुरा ओंखारबाय नालाय ओंखारबाय आरो गैला जिरायनाय गैला नन स्टप खिन्थु आंना दासान्दि रायनायबो मोनथ'वा जाहैदों एसे खम खालामनांगौ रायनायखौ मिथिबाय जानला मोनला रायथ'नो मोना लाइसेन्स गैया नालाय दावबाव होखायखागोन मास मोननैसोनि उनावनो मोननो हासिगौ आङो मिथिबाय उफाय गैया बिटिसिखौ सेस खालामनांगौ बेखौ नोङो सिरि थादावो जोबलांजोबसै बिटिसिया सेस जानोसै दहाय जोङो सिरि थानायनि खोथा गैया ओंखायनो जोङो ओंखारबाय नालाय ओंखारबाय गलाहर बास जोबजासै सोरांजासे जों गोदो गाननायाव दालाय गलाहर लाखियाबाय अखा कमप्लेन होनाय माननाय जायो गान नायनायखौ नांबा ओंखारबाय नालाय ओंखारबाय खेबसेनो गान नायबाय नालाय गान नायबाय खेबसेनो जोबजासै दा जोंना बिदि जागोन नालाय एकदमबारे सिनाखौनिफ्राय माजबादसिम फासनायसिम गलाहर पुरा सानसेबो जिरायनाय गैया गाबोनबो बाक्सायाव जागोन समफोर उदालगुरियाव जागोन आरो क'क्राझाराव फैबावलायगोन आरो चिराङाव फैबावलायगोन आरो बाक्सायाव ओरै थांलाय ओरै फैलाय फैबाय थागोन मिथिबाय जोबजासै दा सरकारखौबो आबसुआथ' सालायगासिनो दं दाबो आबसु स्टाइलावसो सरकार सालायाखै बिसोरो आबसु स्टाइलावसो आबसु सालायगासिनो दं बिसोरनि माबा माबि जिनिस राननायाव मोनायावसो रानो लेंहरखोमालायनानै नंगौना मोनायावसो रानो जाहैदों रातिহে ভাগ করে বলে চেয়ারম্যানৰ ঘৰত ৰাতি যাব লাগে বস্তুখিনি লৈ আহিব লাগে ৰাতিয়ে দিনত নোৱাৰে দিনত কৰিলে কি হয় সবে দেখি পাব যে সবে দেখি পাব বস্তু লৈ যোৱাটো